क'क्राझाराव बिपिएफ दोलो एंगारनानै सा 60निबो बांसिन लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जोगदान। थांनाय मैया 4 मे खालार मोनाबिलि समाव क'क्राझार सोहोराव थानाय मिरु इउपिपिएलनि गाहाय मावखुलियाव मोनसे जर'खा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों मिरु लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि डक्टर नीलज स्वर्गियारी, क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुधिर दैमारी बिथांमोननि नुजाथिनायाव सा 60निबो बांसिन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जोगदान जायो। दासान्दि गोबां दोलोफ्रावनो लाइमोनफोरनि दोलोआव जोगदान जानाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे समाव क'क्राझाराव बिपिएफ दोलो एंगारनानै सा 60निबो बांसिन लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जोगदान जानायखौ नुनो मोनदों। थांनाय मैया 4 मे खालार मोनाबिलि समाव क'क्राझार सोहोराव थानाय मिरु इउपिपिएलनि गाहाय मावखुलियाव मोनसे जर'खा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों गासै सा 60निबो बांसिन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जोगदान जादों। दोलोआ दिनै टटेल 60 जोंनि लाइमोनफोर दिनै जोंनि दोलोखौ मोननानै मोजां मोननानै बहाय दिनै जइन जाफैदों। जोंनि जि दोलोनि नीति आदर्श गासैबो जाति जनगोष्ठीखौनो समान मोनथाय, समान जौगानाय आरो राजनैतिक अधिकार आरो सामाजिक अधिकार आरो रांखान्थि बिथिङाव जाहाथे जौगानाय लाबोनो हायो, बेनि उद्देश्य लानानै जोंनि दोलोआ खामानि मावगासिनो दं। दा बे जि जोंनि लक्ष्य उद्देश्य, बे उद्देश्यखौ मोजां मोननानै दिनै हाजार हाजार रोजा रोजा जोंनि लाइमोनफोर लोगोसे दस्रा दोलोफोरनि जाखिनि सोद्रोमाफोर दं, बे लोब लोब जोंनि दोलोआव जइन जाफैदों। मोनसे मोजां खौरां बियो, जाहाथे जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे सुख शान्ति लाबोनो हायो, जों ज'यै जाहाथे थांनो हायो, बेखौनो आं दिनै पाटगाव, कारिगाव, बिसमुरि, ओमफ्राय दिनै फ्राय बिसोरो बिपिएफ दोलोजों जड़ित दंमोन। एनडिएनि जेननाय देरहानाया माबायदि रोखा जादों? एनडिएनि जेननाय देरहानायाथ' एकदम रोखाखा। थारमाने जों जाबायदि नुदों, जोङो ओरैनो 100% देरहाखानानै दङ। दा बेनि अनगायैबो जों जाहाथे सारा भारतआव जों बयनिख्रुइबो रासिन भट मोननानै देरहानो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं। बिपिएफआ बुंबाय थादों जे बिपिएफ देरहानाया 100% रोखा होननानै। बेखौथ' रायजो राजाफ्रासो मिथिसिगोन बिसिनि खोथाखौ। दा जोंथ' जोंनि दोलोखौ जोङो 100% जोंना देरहानानै दङ जोङो। दा बिसोरनि जाखिनि 17 बोसोराव खामानि मावबोनाय, बेफोरखौ जुदि नायोबा निस्सयकै माने बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामबाय। गोबां दिनै जइन जानायखौ नुनो बांसिनानो लाइमोनफोर। इउपिपिएल सोरखारा लाइमोनफोरनि गोसोखौ बोनो हादों होनना सानो? औ निस्सय। दा नंखायनो बिसोरो जोंनि दोलोआव दिनै बिएसइउ बनसुनि जायफोर दंमोन, बिसोर जोंनि दोलोआव फैजोब्बाय। मोनसे जोंनि जाखिनि लाइमोनफोरखौ लानानै जा जोंनि सरकारनि इउपिपिएल दोलनि सरकारनि खामानि मावलांनाय लाइमोनफोरनि उन्नयननि थाखाय, जौगानायनि थाखाय, बेफोरखौ गासैबो नुजोबनानै दिनै लोब लोब लाइमोनफ्रा जोंनि दोलोआव जइन जादों। दिनै मा हारिनि सुबुंफोरा जइन जादों? दिनै मेक्सिमाम जोंनि बर' हारियानो दङ। बेनि गेजेराव सासे बाङालि माबानि दङ, जाथिनि सासे बाङालि दङ। दिनैहाय पाटगाव, बिसमुरि आरो कारिगाव बिनि लाइमोनफोरा बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बेनिखायनो बिथांमोननिसिम जोबोद गोजोननायखौ जासिदों। थारैनो बिथांमोना सोलायनायखौ लुगैदों होननानै आं सानो। आथिखालाव एनडिएनि थासारिया जेननाय देरहानाया बेसेबांखिनि रोखा जानानै दं? दिनै साननानै बयबो नुदों बा साननो हायो जे बिटिआर हालामावनो दिनै साफ्रोमबो बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुगैदों।
आरो सोलायनायनि थाखाय खामानिबो मावनो थाखाय आवगायबोगासिनो दङ। दिनै BSU होननाय मोनसे बिपिएफ हान्जाया स्टुडेन्ट इउनियन दादोंमोन, नाथाय बिथांमोनाबो दिनैहाय इउपिपिएलआव लोब लोब बाहागो लाफैबाय। दिनै बनसु होनदों, आगोलाव BSUखौबो बिदिनो होनदोंमोन जे BSUआ जेबो नङा, बिपिएफनि पलिटिकेल उइं होननानै जोङो बुंबोबाय थादोंमोन, नाथाय बिथांमोना गनायनानै लायाखै। फैयै फैयै नुबाय BSUनि उद्देश्यआ मोननैल' एजेन्डा, जे नांगालाव भट होनानै जे हाग्रामाखौ सरकाराव लाबोनांगौ, उद्देश्यआ बेल' खालि। दा बनसुआबो बेनो। दिनैहाय आलादा रायजो बिलाबायदों नङा होमबा, खिन्थु बनसुनि उद्देश्यआबो बेनो, नांगालाव भट होनांगौ आरो मानगोनां हाग्रामा महिलारिखौ बिटिआरआव माने चिफ हिसाबै लाबोफिननांगौ, खालि बेल' उद्देश्यआ, खुनु उद्देश्य गैया बिथांमोना। गोबांथार लाइमोनफोरखौ जयेन जानाय नुनो मोनदों। लाइमोनफोरखौ लानानै माबायदि सिमां दं, मिजिं दं, माबायदि हाबा मावलांनो गोसो? दिनै जों नुबोबाय जायफोरा बिटिआर हालामाव मोनसे गिलुंलुं थासारिमोन, जोंनि बिटिआरनि मानगोनां बिटिआरनि चिफआ दिनै इयुथ्सफोरनि थाखाय गोदान गोदान मोनसे हाबाफारि लाबाय थानायखौ जों साफ्रोमबो नुनो मोनदों। दिनै ISPL लाबोदों, जे इयुथ्सफोरखौ जोङो गेलेनायाव मारैहाय बाहागो लानो हायो, गेलेनाय फारसे मारै लाबोनो हायो, बेबायदि मोनसे ISPL मोनसे जोलुर जोहोनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय। सिगाङाव बिपिएफनि आमोलाव मामोन, जे बोरमा खेला होनानै, गथ'फोरखौ जौ लोंहोनानै, बेदर जाहोनानै माने गावसिनि बिपिएफजों लाबोनायनि उद्देश्यल'मोन। दिनै बेखौबो सोलायनाय लाबोदों। जे बिटिआर हालामाव एसियानि गोजामसिन माने गेलेनाय, जायखौ दुरान्ड काप होननानै बुंदों, बेखौ दिनैहाय बिटिआरआव लाबोदों। जाय बिटिआरआव खुनु आसामावनो बे जायाखैमोन नङा होमबा, बुंनो थाङोब्ला दिनैहाय बिटिआरआव मानगोनां प्रमद बर' सारा गोजोननाय लाबोनो हाबाय। बिनिखायनो गोबांथार हाबाफारिया दिनै क'क्राझार बिटिआर होननानै फैगासिनो दं।